दायो आङो फाइनालि दंफैयो आं जितुनाखि जायगायाव फैदोंमोन बेयावनो आङो मुलि लांनो फैदोंमोन बेयाव दंफैयो नोंथांमोना नुनो हादों दायो नायदो नै बैयावनो बैथिंजाय ओरैजाय आखिजा सिद्दा मानसियासो थाबायलांनाय नुदोंना बिथिंनो आरोना बेयावनो मन्दिराव माने बे मन्दिरनिफ्रायनो मुलि हरनाय जायो आरोना जितुनाखि आङो फैनायनि कारनानो जाहैबाय नै दायो जमा जाहांबाय जितुनाखि आं फैनायनि कारनानो जाहैबाय माने आङो बड'लेण्ड बुब्लि निउसाव नुनानै आङो फैनाय जादों आरोना बे बेरामफोरनि थाखायनो माने आंनावबो बेराम बेफोरबायदिनो सोमजिना दं नालाय दिनैसिमबो हामाखै नालाय बे बेरामावनो माने खाथि गोनजां होननानै माने जुफि गोनजां होननानै आं फैनाय जाबाय आरोना हेल' एभ्रिवान गासैनिसिमबो गुड इभिनिं गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव आरो नै दिनैबो गोदानै गासैखौबो गोदान भिडिअजों लोगोसे गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअसखौ नै दिनैबो जोबजासिम नायलांगोन होननानै बेजों लोगोसेनो आसा खालामबावो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ होननानै नै दिनै आङो दंफैयो हादान एरियायाव माने हादान एरियायाव दंफैयो आरोना आङो माने बे रुनिकाटा साइड जा हादान एरियायाव चिरां डिस्ट्रिक्टआव आङो दंफैयो दान्दिसे सम माने फैनो गोनां बायध'था जाहैबाय दायो बेयाव फैनानै आङो एसे खामानि दं नालाय बेयावनो आं माने एसे फैदों आरोना बिनि फैनायनि नुथायखौनो नोंथांमोननो एसे आङो गामियारिनि हादान एरियानि नुथायखौ एसे नोंथांमोननोबो शेयार खालामबाय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आं बेखौनो एसे दिन्थिनो होननानै दिनै भिडिअ क्लिप लाना फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै नायदो दे हादान एरियानि लामा नायदो बेफोरबायदिनो दाथ' दैज्लां सम नालाय नै दलंफोरखौबो औवानिनो बेफोरबायदिनो बानायनानै लायो जोंनि ओजाबो बेफोरबायदियानो दङ होमबाबो बिथिंजाय जोंनिसाय बांसिन हादान आरोना जोंनिजों मिलायबाङा नै औवानि दलंजोंनो बेफोरबायदिनो हान्थिनो गोनां जायो बेफोरबायदिनो आङो दायो गामि फारसे थांगासिनो बिसोरनि माने हादान एरियाथिं गायनाय फुनाय खेथि बायदि मैया बेफोरबायदि मावनायफोरखौ एसे नायनो थांबाय नै सोमखोर जाबोहांबाय हासार दंसोयो हायालाय नै बिथिं आरो फाथोबो गोबां खेथि खालामो आरोना बेयाव फाथो हाइस माइनिसाय बांसिन फाथोखौ खेथि खालामनाय जायो दायो नै बेलासि जाबाय सानबो हाबसिगोन सान हाबहां जानायसिम आङो मथथे सान हाबजासिम आङो दसे सम बेरायनानै नोंसिनो आं नायनायजों लोगोसेनो नोंथांमोननोबो एसे दिन्थिफानोसै जायगाफोरखौ मारै नुयो मारै नुवा बेखौनो दिन्थिलांबाय दङ आङो नोंथांमोना नायलांबाय था जोबजासे भिडिअखौ नै बेयावबो फाथो सोमदों आरोना फाथो सोमनानै दोनदों बेयावबो फाथो सोमनानै थास' गिदिर जादों एकदम गिदिर बिलाइफोरानो जे गिदिरखा दुब्लिफोरालाय माइ गायजानाय हा गोजा आरोना मोजाङानो आरोना हादानबाबो दैजाबिरियाबाबो उननि समाव माने जोंनि सायबो साबसिन जागोन आरोना बेफोरबायदि जायगाया खिन्थु दैबाना जानायनि बिराद चान्स दं आरोना जायगाया चिरां डिस्ट्रिक्टखौथ' मिथिखायो बांसिनानो दैबानायानो जाखायो बेफोरबायदिनो दैबानानि बांसिन जानायनि चान्सआ दं आरोना नै दलङा बेजों हाबलांनांगौ आं बैसानि न'आव थांगोन सिगां माने आं एसे सिनायखायोमोन इसानि न'नि मानसिखौ माने जोंनि गोजाननिमोनथ' बेयाव हा लाफैबाय नालाय आं दायो बिसानि न'आवनो थांनो ओंखारगासिनो दङ बिसानि न'आव दसे थांनानै ओरैनो न'फोरखौ नायना फैनोसै आरोना जोंनि गोजाननिनो मानसिमोन नालाय माथो खालामनो बेनिखायनो सिना जाना हिसाबै न'खौ एसे नायनानै फैनोसै आरो खोनानो मोन्दों मानसियाथ' न'आव गैया होननानै होमबाबो हिनजावफोरखौथ' फेमिलिफोरखौथ' लोगो मोनगोन ना बिमा बिफाफोरखौ बेफोरजोंनो एसे सावरायना फैनोसै फाथो नायदों नोंथांमोना फाथो अयथासार फाथो आरोना फाथोजों बिराद सोलियो आरोना बे जायगायाव बांसिन माइबो जाखायो जानायालाय बेफोरबायदिनो गोबां नै माइफोराबो गायगोदानसो बिराद गदाय जादों जानांगौ माइफोरा इथिं जागाथ' जोब्बायानो मालाय सोमखोर जाजोब्बाय बिराद गदायानो इयाव दायो होमबाबो गायनाय गैला आं गायनायखौ नुफैनो मोनाखै थेवब्लाबो गायखांनाय नुबाय आरो ना बेथ' गायगोदानथार सप्तासेबो जायाखै खोमा बेफोरबायदिनो आरोना नैथिंजाय नाय बिस्राबो फाथो लामना दोनदों मालाय एकदम सोमखोरनो बा